खुलुमबाय लोगोफोर, गोजोन मोनाबिलिनि दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ गोजोनथाव खौरां। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय नार्जारी बिथांनि अपारेशना मोजाङै मोजां जाफुंसारबाय। मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय नार्जारी बिथांनाव किडनियाव अन्थाइ जानायनि जाहोनाव बिथांखौ अपारेशन खालामनो थाखाय रङियानि सस्ती देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। दा बिथां मुंदांखा फावखुंगुरनि सावस्रिया बे समाव एसे मोजां थासारियाव फैबाय। फावखुंगुर बिथाङा गावनि गाहाम सावस्रिनि थाखाय आरज गाबनाय गासै रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरदों। आसाम भलिबल टीमा देरहासार। राजस्थानाव खुंनाय नेशनेल युथ गेम्स 2021 आव आसामनि भलिबल हानजानि देरहासार। बे गेम्सआव आसामनि भलिबल टीमा देरहासार जानानै नेशनेल युथ गेम्स 2021 आव गोदान मुं लिरहोनो हायो। गोजोनथाव खौरां। आसाम रायजोआव 1 बोसोरनि गेजेरावनो रायजोनि लेखा गोरों बेखार लाइमोनफोरनो 1 लाख सरकारि साख्रि थिसनगोन होनना दिनै रायजोनि रांखान्थियारि मन्थ्रि अजन्ता नेउङा खौरां बिजोङाव बुंथियो आरो बेनि थाखाय रांखान्थि बिफाना आबुं थियारि। लोगोसे बेखौ मावफुंनो आय'ग दाफुंनोबो साखाफारा जाबाय होनना रांखान्थि मन्थ्रिया फोरमायो। साख्रिखौ गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव थिसनगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइसम लाद्दुसिंखौ बोख्लायनांगौनि दाबिजों चिरां जिल्लानि दाब दाब फरायसालिमायाव धर्ना। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय गंबानिबो बांसिन फरायसालिमानि लांगोनायाव दिनै 2 घन्टा धर्ना हाबाफारि लादों। गोबाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नुजाबाय थानाय जेंनाफोरखौ लानानै सुस्रांनांगौनि थाखाय भाइस चेन्सेलर लाइसम लाद्दुसिंजों सावरायनानै गोबां खेब गोसोखां बिलाइ गथायबोदोंमोन। नाथाय बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ लानानै एसेबो सुस्रांनो गोसो होथारदिया। बेनिखायनो दिनैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसम लाद्दुसिंखौ बोखारनाय दाबिफोरखौ लानानै चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिजनी फरायसालिमा, उपेन्द्र ब्रह्म फरायसालिमा, बेंटल फरायसालिमा, बासुगाव फरायसालिमा आरो सपाराम बरगयारी फरायसालिमानि दालाइसे एबसु आरो लेटेरारि गौथुम जथायै फरायसालिमानि लांगोना मोखाङाव 2 घन्टा धर्ना हाबाफारि लादों। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै बङाइगाव बिजेपि जिल्ला आफादनि गाहाय मावखुलि बिल्डिं न'खौ बेखेवबाय। गिबि मन्थ्रिजों लोगोसे बेखेवनाय बुब्लियाव आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता लोगोसे बिजेपिनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। गिबि मन्थ्रिया मावख'खौ बेखेवना बङाइगाव बिजेपि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बे मावख'आ खामानि मावगोन होनना फोरमायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गसाइगाव फरायसालिमानि सासे फोरोंगिरिया गावनि फरायसुलिखौ रांनि लब होनानै आथोनारि सोमोन्दो लाखिनो नागिरनायनि हेंथायै मैया फरायसाफ्रा 6 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लाखांनायनि उनाव फिन दिनैबो फरायसाफ्रा बे सासे जुनार आखुनि फोरोंगिरि जयनाल आबेदिनखौ गोख्रों साजा होनायजों लोगोसे फरायसालिमानिफ्राय थाबैनो बोखारनो थाखाय गसाइगाव फरायसालिमानि गोरायुं डक्टर कुमार रन्जन बसुमतारिसिम गोसोखां बिलाइ गथायदों। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। आरोबाव अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।